Hello everyone, welcome back to my channel. Dini आङो दंफायो गुवाहाटीयाव आसाम डाउनटाउन इउनिभारसिटियाव जोङो दंफायो आरो आंजों लोगोसे दोङो जना हाय जनानि बिफंखौ नायनो फैदोंमोन बिनि लोगोनि बिफंखौ नायखांबाय दायो जों बेयाव थाबायबाय थादों आरो थाबायनो नायनोसै एक्सप्लर खालामनो माबायदि मोजां ना वालानो ना बेयो वाल बाउन्डारि न'आव गोजौ स्टाइला गाजा आरो हाजोआवनोसै आरो बुस्थुआ हाजोआव नै पुरा हाजोसो ओइ किं ब्रिज ना मा होनगोन बिखि लामा आरो ब्रिजआनो जासिगोन लामाया पुरा इखिं गोजौआव गाखोलांनांगोन बेयाव जनो हागोन नोङो बरिया रेस्ट लानो हायो गोलैगोनसो नामाब्रा खालें खुलें जादों माहा गोलैगोनसो नामा लहानियालाय ओमफ्राय हाजोआव कलेजआ न'फोरा ओरैनो गाखोनोनो नै मेंखायो एसां गोजौ नै नैथिं हस्टेल दङ डेन्जार गोजौ हस्टेल गोनजा बेफोर हस्टेल प्राइभेट बिराद गोजौलै नै मेंबोलायो जनाया गोलोमजोबलायलायबाय नै बेसेरा बारा गोजान जाया जनाया मा बुंनोनोलै खिथानो नोंसोरबो फरायफैनो हागोन बिराद मोजां दामिथार कलेजआ लाइफ नङाब्रा माबा रेकर्ड खालामबाय खुलुमबाय रायजोफोर आइ एम दाइवुड चेनेलाव नोंसोरखौ बरायनाय थाबाय आरो बयखौबो साबसक्राइबारफोरखौ बरायनाय थाबाय जों दायो दोङो नै गुवाहाटी आसाम डाउनटाउन इउनिभारसिटि नारेंगिनिफ्राय बेसे गोजान जाया 5.2 किल'मिटार ओमफ्राय गुवाहाटी स्टेसननिफ्राय 14 किल'मिटार बारा गोजान जाया आरो नै बानिकाटि एरियायाव गोलैयो बियो आरो बेयाव गोबां फरायसुलिफोरा फरायनो फैदों जोंनि बर'फोराबो दोङो जोंनि आसामनि मिक्स आरो नागाफोरबो दोङो नर्थ इस्टनि आउट अफ आसामनिबो दोङो 7 सिस्टार बेफोरनि सोब फरायनो हाजोबो आरो बेयाव फिसा खिन्थु डेन्जार गोगोमखा फिसा 2 lakhsनि खमाव जाया डिप्ल'मा कर्सबाबो फैसा लागे फैसा फरायनोबा 2 lakhsनि गाहायाव जाया आरो पारामेडिकेल दोङो बिदिनो रेडिअलजिस्ट दोङो फार्मासिस्ट दोङो लेब टेकनिशियान दोङो आरो बिदिनो मास्टार डिग्रिफोरनि थाखायबो दोङो MSW बिदिनो इन्टिग्रेटेड कर्सफोर दोङो BA निफ्राय लाना डाइरेक्ट MA सिम थांगोन बिदिनो आरो बेसेनोसै दा फंनैसो बुंबावगोन दा खिथिनोसै नोंसोरनो नायलांबाय थाबानो जाबाय मिथिबाय चलते दाननाङा दे खिन्थु नायलांबाय था जै दानो आनसाबस्क्राइब खालामबानो जाबाय आंनि चेनेलखौ खिथानायबा खाथि जागौमोन दा ओइनिया मा मोनलायो जना मिनिङा ADTU आसाम डाउनटाउन इउनिभारसिटि बेनि मिनिङा मिथिबा बेनो दां माथो बेनो ने कलेजआ बेनो गोदोर थालै दैनि लामायाबो ओइलाय जों खिदोंमोन बे साइडथिंदोंमोन जों नोंसिनि फैनो हागौमोन आरो जोङो फाइनरासि ना मा बेयो बिखिले मारै फैगोन जना बारस'नो हागोन बे लामाखौ फैफेराखै ओंखायनो हायाखै नैलाय आसाम डाउनटाउन इउनिभारसिटि बरियालै डेन्जार गोदोरखा मिथिंखि हस्टेला बिखिदोंनो मिथिबा
फुजा जाबाय थादो इफोराव नैबे क्लासरुमनो बिराद साउन्ड गोसा खोनासोदों आंनि आवाजखौ खोनायाखैबो जानो हागौ बेयाव हाबनोसै नामा हाबनोसै हाबगोन ना हाबा हाबाखैलै हाबनि हाबगोन दा नायजायो नायनायालाय हाबनो नामा नायनो ब्रा रेजिस्ट्रेसनसिम नायजायो मोनादां दे mana boleh sih na reception available iklan bro It's all the same, like some things never change. I couldn't stop and say no. It's all the same, but you won't take the blame, even when you are blowing up. Oh my, you're my broken love. Nobody's gonna save her now. Oh my, you're my broken love. So come on, let me show you how. गिरदाम बायदों हारलाथार नैयाव गाजा उन्दुना थादों मानसि नायनोबा माने रेस्ट लानो होदों नैबेयाव जोंखौबो मिथिबायना मेंबाय नाया सना थाबाय नायखांबाय बैलाय डाउनटाउना दायो ओंखारलांनाया लामाया बेलेग जाबाय दै ओंखारलांनाया बेलेग खिफायसिगोन दै ओइ खिफायनायमोन ओइलाय बै नैबिथिं नै खिफायनायमोन दायो बिखि थांसै आरो जोङो अब्रा जना मानो बिदि नोंलाय हारसिंलाय सिगांलाय मिन्थिबाय दै लोंगौमोनलै दालाय मा दै मोनलोंनो इखिलाय नंगौना नङा लामायालाय डेन्जार गाहायखा नहीं डेंजर का है खा देखो कितना ऊपर है हम लोग दंफांनि बिजौसिम सफैलायबाय इखिं जनाया ओंखारदों थांगासिनो आंबो थांगासिनो लासै उपाय नट नले परिले सेस खबरो ओइनो माबाया इखिं माबा पिजि हस्टेल जाबाय जामार जाएंगे अभी खाना खाएंगे उदालगुरियाव यूनिवर्सिटी लाबोनांसिगोनलै नै डेन्जार नुदों नै मिसें गाहायनिफ्राय माहा बनायबोदों नै गोजौनिफ्राय ओइनिफ्राय थाङै नै बेयावसो लामायानो इसां गोजौनि खुन्थायानो दैजों फैनाया बिखिरा बियो मिथिबायना मिथियाखैबा मिथिदो मिथिबायबा आरो मिथिबायसै आरो बेफोरखौ गोसोआव लानांगौ गाखो बानांगौलै Not sit or climb on railing नामा बुजिबायना खारदिंनो आखै नहले स्लिप जाबा नै बिथिंसैसै नोंसोरो मिसिं गाहायनि मरा हब आंनिया मबाइला गोग्लैलायगोनसैलै गाजालै लामाया खिन्थु नै सलिडखा गोजौबो नायब्रा नै मारै दोङो जोमैखौ नुहुरलायो नै जाबाय थांसै एबार दैयाव दंमोन जोङो ओइलाय बैयाव जबाय थांनायासो ना इयावसो मोननाया ओइ खिसो सना बाइकआवबो लाबोयो नै गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डफोरखौबो लाबोयो माला गोसथोनायफोरा मिथिबायना मिथिदोंना मिथियाखैबा मिथिदो आन्दारस्टुड जाबाय दिनै थांसै सना थांसैलै मोनबाय नै बिथिं फैनाय मोना दैयो जोङो उबेर बुक खालामसै ओमफ्राय कालार होबाय थादों मालानि माहाय साफा खालामदों
माय फजायदों माने ए बुंनाङासै आरो जायगाखौथ' ने जना डेन्जार बरियाखा सलिडखा साफा बिउटिफुल It's all the same, like some things never change. I couldn't stop and say. नायखांबाय दायो थांसै ने जना माबा डाउनटाउन इउनिभारसिटियाव बेरायबाय फंबायखौ नायफैनायमोन एसे बिनि रुमाव दसे रेस्ट लाबोबाय ओमफ्राय दा खामनानै थांगासिनो उबेर लाबाय बुक खालामबाय गारियानो कन्ट्रा दिनै जाबोदोंमोन ना फुजा जादों ना बिश्वकर्मा पूजा কইনা আজি বিশ্বকর্মা পূজা আপনাদের ঘর কত আমার ওদালগুৰি ওদালগুৰি আপনাদের বিশ্বকর্মা পূজা পালে না পালে নয় আমার খ্রিস্টান না আমাৰ খ্ৰীষ্টিয়ান খ্রিস্টান বেলেগ তো পাতে তা ওদালগুৰি বুলি কওঁতে ওদালগুৰিটো আছে খ্রিস্টান মানুহ ন খ্রিস্টান মানে mix। বড় মানুহ বেছি আছে বড়ো মানুহ বেছি আপোনালোকেতো বড় নহয় বড়ো আমাৰ হয় আমার বড় নেকি বড় মানুহবিলাকে পাতে বিশ্বকৰ্মা পূজা আমাৰ ইফালে মোৰ ঘৰ ৰঙিয়া ৰঙিয়া আমাৰ ওচৰত বড় মানুহ আছে না ৰঙিয়া আছেতো বড়ো বাক্সাত হয় ঘৰ মোৰ বাক্সাত ৰঙিয়াৰ ওচৰতে না বাক্সা দাদাৰ নামটো কি আছিলে মোৰ নামটো লক্ষ্যধৰ দাস লক্ষ্যধৰ নাচ দাস দাস আৰু ৰাজবংশী হয় মানে মোৰ ইউটিউব চেনেল আছে মই কিবা ভিডিঅ' কৰি আছো আৰু কি নাম ইউটিউব চেনেলটো আই এম দ্য ইউথ দিলে আহি যাব দ্য ইউথ দিলে আহি যায় DAYUD ঠিক আছে দিয়া মই সাবস্ক্ৰাইব কৰি দিম আৰু মোৰ লগৰ যিমান আছে সকলোকে শ্বেয়াৰ কৰি দিম হা হ'ব দে মই নামাৰ টাইমত তোমাৰ হেৰিটো লৈ ল'ম লিংকটো মোক হেৰি দি হ'ব হোৱাটছআপত দি দিবা লিংকটো হা হ'ব দে কিমান হাজাৰ হৈছে এতিয়া বৰ্তমান সাবস্ক্ৰাইবাৰ তোমাৰ 3000 পাৰ হ'ল 3000 পাৰ মাত্ৰ কিমান দিন হ'ল এই যোৱা বছৰত ষ্টাৰ্ট কৰিছিলে বহুত ভাল দেখোন थांबाय थादों दायो ओंखाम जानो थांसै ओंखाम बिराद उखैबाय दुनिया उखैबाय पुरि माबा बनायनाय दाइवदाबो जाबाय এই মিজানে যাই আছে আৰু গামब्रै जाखादों ইল্লে কিজানি অলপ টাইম आलुमोन माहा 6:30 जानाय ओमफ्राय दोहै माबा जाबाय चाउमिन जाबाय आरोना एक चाव ओमफ्राय दा ओंखाम जानानै स्टेशनथिं मोखां जालासै माबा माबि बायनो दाइवदा इयाव थांसै बायालै ओरैनो मेरिया पाब्लिक स्कुल ओरैनो पाब्लिक स्कुल एन्जार गोदोर जोंखायो सिन्था गैया ने जना बिराद सिन्था जानायमोनलै दाइवदा गारि मोनगोन ना मोना दिनै उबेरखौनो फार्स्टआव बुक खालामनानै केन्सेल खालामजादों दिनैनि फुजाफोराव हायना लानासो बुहुद दिगदार फुजाखाय गारिया बेयाव खम खारदों दिनै मोनथाराखै प्राइभेट गारिल'सो सोलिदों मानसिफोरा रेस्ट लादों एन्जय खालामदों आरोना दे जेनेबा थेंक इउ लाबो बेगा मा जागोन ओइ उसमोनदा माथो इउस जागोन ओंखाम जानोसै ब्र CBCNEI गैला मिथिबायना बेनोसै Guwahati Baptist Church Visitors are requested not to pluck flowers off or trees मिथिबाय फैखांबाय फैनायालाय बहुत बार फैबाय जोंनिया फैसा सानसोदोंनि नरे बरलास भ्यालि नाखोन जागोन नांगौबा उदै जाग्रोनो दा उनाव लोगो हमगोन जानो र' नै बियो मा बियो सना बियो नैबे मा चाटनी स्क्वाश भाजि ये काजि बियो मा मोनलायो दालि बियो ना ओमफ्राय बे दालि ओइ बे बिनिया के दाउ बेदर जागोन ना जोंनिया मालाय बयलार ना बयलार जानो दे जादो हेलौ ओंखाम जाखांबाय दायो जोङो दायो रेस्ट हाउसआव सफैदों दसे दायो पाबजि गेलेदों एबे हेलौ रायजोफोर
गाहाम दायो चेनेलाव बरायबाय दा खैबार बराय नोंलाय खैबारबा बरायबाय दे बे आसोला नाजाबाय आं चिकेनखौनो दांबाय दसे इयाव रेस्ट लानो दा उनाव लोगो हमफिनगोन आधा घन्टासो जना थांसै ओमफ्राय शपिं मलफोराव हाबसै ना Shopping गुवाहाटि फाननायनि नामाव दसे दा हाबसै। माबा माबि बायनायनो मोजां मोनबालाय बायनोसै मोजां मोनाबा बायला सार्टफोर नायलांसै नङा ओरैनोसो होनदों दा उनाव लोगो मोनगोन दे दिनथ' रेस्ट लाखांबाय स' थांनोसै जोङो दायो माहा थांगोन दायो एखि थाबायहैनो जोङो दायो थाबायहैनानै स्टेसनाव थांनानै जयबाय थाथ'नोसै नरे जनाया ओइनो माबा आथिं सुदों जनाया थांसै दे बाय बाय र' दा उनाव लोगो मोनगोन Even when you are blowing up. Oh my, you're my broken love. Nobody's gonna save and oh my, you're my broken love. So come on, let me show you. चलो Dulu nggak biar, belum lah. मा लाना बायना लाबोसोखो जनाया भिडिअ लानो मोनासैलै माबायाव मिथिबा बेनिखाय स्टेसनाव लानो मोनासै डाइरेक्ट सफैबाय नै हरसिंगा सफैबाय ओइला ट्रेना नै ओइ बेयाव दोङो हरसिंगायाव दोङो जोङो दायो सफैबाय दायो भिडिअखौ फोजोबनाय जासिगोन बेयावनो हरसिंगा स्टेसन मोनफैबाय डेन्जार लाबोबाय जनाया Ada सानैसो बाला गुवाहाटिखौ गिदिंजोबसै जों दे भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै नोंसोरबो हेलौ मोजां मोनबायबा लाइक खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो दिनैनि थाखाय बेसेनोसै Stay safe and peace out. Bye bye. Demo subscribe kori bide. একদম তুমি লিংক দিবা হা মোৰ লগৰ যিমান ফ্ৰেণ্ড আছে কলেকে দিবা Oh.